हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयो जेबो नङा क्लास 9 नि नट्स होदों दा बेखौ नोंथांमोना मोननाय जागोन जोंहा सोलिबाय थादोंमोन दासान्दि क्लास 9 10 नि बेलायावहाय माखासे अबजेक्टिभ टाइप माल्टिपल चॉइस टाइप कुइसनफोर होनाय नट्स होनाय आरो बेयो नैबे दा भिडिअआव नुनाया जाहैबाय क्लास 9 नि ससियेल साइन्स पार्टनि हिस्ट्रि चेप्टारनि एबा हिस्ट्रि पार्टनि ससियेल साइन्स साबजेक्टनि सिङाव थानाय हिस्ट्रि पार्टनि बेयो चेप्टार 3 आरो बेयाव नोंथांमोना गासैखौबो मोनजोबगोन बेनि गासै टेक्सुअल एन्सार बेनिफ्राय लोगोसे नैबे जाहैबाय फरानिफ्राय दिहुननानै होनाय नोंथांमोननो एक्सट्रायै बेयो जाहैबाय अबजेक्टिभ टाइप एबा माल्टिपल चॉइस टाइप जितु फैगोन दा बेनि लानानै होनाय जादों गासै गैयाबाबो 50नि बांसिन जाथाव गासैखौबो नोंथांमोननो बाहाय कभार खालामनानै होनाय जाबाय दा बेखौ नोंथांमोनहा मोनगोन पिडिएफ फाइल डिस्क्रिप्शनाव लिंक दं बेनिखायनो नोंथांमोनहा जायफ्रा स्टुडेन्ट नङा शेयार खालामनानै हो आरो जायफ्रा स्टुडेन्ट नायनानै ला आरो गुबुन लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे बिसोरबो मोनजोबनो हानाय जागोन जाहाथे बयबो मानो होनबा बेखौ गासैखौबो टेक्सुअल कुइसनखौ मोनोबाबो गेजेरनिफ्राय बहननानै लानायखौ गोबाङानो रोङा बेखायनो लाबोना होफैदों दा बिनि अनगायैबो बिनि सिगाङाव माखासे भिडिअ चेप्टारफोरनि लाबोखांखाबाय बेखौ डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन प्लेलिस्ट हिसाबै हाबनानै थांनानै नायबानो जाबाय क्लास 9 नि प्लेलिस्टआव हाबनानै क्लास 9 नि लिंक दङ बेयाव थांनानै नाय होमबानो मोनजोबगोन गासैखौबो डिटेल्स आरो गासैबो चेप्टारनि पिडिएफ फाइलजों लोगोसे गासैबो चेप्टारनि टेक्सुअल कुइसनखौ होखाजोबनाय दङ बेखौ मोनजोबगोन बेनिफ्राय नैबे अबजेक्टिभ टाइपनिखौ उनाव मोनलांगोन बेनि अनगायैबो क्लास 9 नि अनगायै क्लास 10 निबो दङ बेखौबो मोनगोन प्लेलिस्ट वाइज क्लास 6 निफ्रायनो 10 सिम दङ दा बेफोरखौ गासैखौबो मोनगोन बेजों लोगोसे ग्रामारनि बेलायाव गासैबो क्लास मोनगोन ग्रामारनि क्लास लानाय गोबां दङ आरो लालांबाय थागोन लासैनो टाइम मोनबा लालांबाय थागोन दा बेखौ नोंथांमोना मोनगोन डिस्क्रिप्शनाव लिंक ग्रामारनि थाखाय ग्रामाराथ' एसे हल बयनिबो थाखाय 9आनो जा 6आनो जा 10आनो जा गासिनिबोनि बिनि थाखायनो बेखौबो लाबोनाय जादों आरो बेजों लोगोसे आदार्स इडुकेसनजों सोमोन्दो थानाय गोबां भिडिअ नोंथांमोननि थाखाय नलेज लाबोनो हानाय बायदि माखासे भिडिअफोर दङ बेफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन प्लेलिस्टआव हाबबानो मोनजोबगोन दा नैबे भिडिअनि एबा नैबे नट्सनि पिडिएफ फाइलखौ फार्स्टआवनो मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालाम नङाबा नट खालामनानै ला एसेनोसै गोजोन्थों।